Puilan chari kaham jotono tabuk ni je situation parliamentary election ni bagai sini borok rok tipra sarap ni bisingo kabangma awahai confusion nangmani jenaki tabuk ni dino sabono bodronai awahai kabangma borok ni bisingono sini okra sakra agini simi tongkhainai sing tripura hawa tipra sarang ni bisingo kabangma amhai accord sign nangkha kabangma amhai chukting laikha haipano जों आगिनि सिमि थगजak फायो हंगाय थगुइ फाइया ताबुकबो गोबांमा अमहाय पलिटिकल पार्टी नि बरक रक जोंनो थगुइ दङ हंगा अबहाय हंगैनो ताबुक तिब्रा मथाबो जोंनो थगना फायो हनै जे गोबांमा बरकनि बिसिङाव कन्फ्यूजन नङै दंलायमानि ताबुक चाहे बो सीपीएम खायदों चाहे बो कांग्रेस खायदों अथवा गोबांमा अमहाय regional political party chicken group rok tong mani tabuk borok ni bisingo bo borok no bibranti khayei kabangma kok no sawoi borok no bias khanya naimani je bongni accord mani tipra motha state government central government jeta accord sign mani soita item land rights singthung economic development thung language ni ting thung culture ni ting thung जो भी जसपन नङै थांतुं आबो ओ एकॉर्ड मानि आबो भावता अथवा एकॉर्ड जेटा खलाइजाक मानि आबो इन फ्यूचर आबो कुनो कासेफन सामुङो नांलाक हनै जे ताबुक बरक रक न जे बायास खाय नाय मानि गोबांमा अमहाय पॉलिटिकल माइलेज न माननानै बगै जे तिब्रा मथानि जे कक रक न अथवा तिब्रा मथानि जे एक्टिविटीज रक न सामुङ रक न चाया सिल चावै बरकनो बायास खायै जे बंनि पॉलिटिकल पार्टी ono पार्टी नि सिम्बल no बोर्ड रेडी सीपीएम थं याखा कांग्रेस थं याखा अबाहाय आईएनपी टिंग थं ह हंगाय तिब्रा हां थं अबाहाय गोबांमा सिगन जे स्टेट याखा रीजनल पॉलिटिकल पार्टी हनै चंगजानाय बरक रक नि पार्टी रक जे सिनि तिब्रा सारगनो अमाहायके बिभ्रांति खायनो नाय दंमोनि अबनि तिनो आं कायसा जे ककनो सानान थांमोनि सिनि त्रिपुरानि तिब्रा मथा खायनाय जतो ताकुकताय बुकुरो नरक सुदु माने तिब्रा मथाना हामजा गै नियाखबा सिनि राजानो बुवाग्राना हामजा गै नों बडनानि अ ककया गुबुय एक्चुअली कक नंगाय जों सृष्टिन सिमि तामङै फाया एबं ताबुक तामङै दं एबं साबुनो बुड दखले जानाय अ ककनो आं ताबुक साना नायमानि एबं नंनि सिनि जे ताबुक एकॉर्ड साइनिंग मानि आबो कुबुय दा जों इन फ्यूचर मांगलाक अथवा माननाय अ ककनो बुसुक जरा तैखे नरक बरक रक जारा बुजिया अंगै दं मानि आबनो आं बुजुकनानै बगै चेष्टा नाय एबं इन फ्यूचर तामुङैनाय आबो साकलायनाय ताबुक कबो हायसे कक ngangkai जेटा एकॉर्ड साइनिंग मानि आगिनि दिनो सिनि सर विजय रांखल थुं सर सिनि रंजित देवरमंग थुं टाइगर इंखा टीएनबी इंगै गोबांमा एकॉर्ड साइन इंमानि बिसिंति फानो दिनि जों अबाहाय एकॉर्ड इंमानि परे सेंट्रल गवर्नमेंट ताबुक फानो बरंनि दाबि दावारनो पूर्ण खाया हंगा ताबुक को तिब्रा मथा एकॉर्ड इंमानि खेले बख इंनाय दिबा एवं गोबांमा अमाहाय पॉलिटिकल पार्टी नि नेता रक अककनो सिसिल जावो आगिबुतो गवर्नमेंट बयनो सुक्तिङै फाइबले आफ्रो मायाबले अकक रक्सा सालायमानि एक्चुअली हंगाय सिस्टम बरकनि गोबांमा दंगो स्ट्रेटेजी गोबांमा दंगो जे प्लानिंग न गोबांमा दंगो माने बमतिके जों हासिल खायमान अब कायसा टैक्टिक्स नि माध्यमे कायसा टेक्निक तो एप्लाई खायै कायसा डिप्लोमेसी चाल चालगै खालायमानो अ ककनो अ सामुंनो एवं स्पेशली हंके सबसे नांकुकमान हंके यूनिटी सबसे सिनि कतरकुक थानचा हनै माने एवं यूनिटी सिनि सागो करै हंके सिनि बरकनि बिसिङाव यूनिटी ngै माय हंके जतो बरकनो ननो किरिया ngै थाङो दल कुफुरलाजाक दल बायजाजाक हंगाय चिकन मिकन ग्रुप न सामला सामुंनांनाय केनके सामुंनांया हंगा आबनि बागैनो जे बवाग्रा सामने थानचानि बिसिंतिके जों जतनो एकंग्रि एवं जों थानजाका तंहांखाय पाल खायै जों सामुंनो सानकांखांखाय अ सामुंनो जों हासिल खायमानो एवं पॉलिटिक्स अंयाखा डेमोक्रेसी जे कंट्रीओ डेमोक्रेसी जे रूल्स हंगा अबनो अककनो सावो जे थानसा अंयाखबा बरक जेखाने नाकि मेजॉरिटी दंगो आबनो जतो बरकनो किरिउ हंगा ताबुक
अजगा निने एकॉर्ड साइन नंगमानि तीबो अकॉक्टनो सालायो बरक रक अमहाय एकॉर्ड ओं थांमानि परे फनो जों माया इंगा ताबुक बो सिनि तिब्रामो था जों जेटा खलाय दंमोनि आबो माने गोबां बरक निनि बिसिंगो कन्फ्यूजन नंगै दं हाचे बरक नि बो अमहाय ओंगै थांनाय बरक बो एक समयो माया ओंगै थांनाय अमहाय गोबां मन निनि आईपीएफ टिबो सानि फैया बरक बो माले हबले तिब्रा लैंड हनै ताबुक अबो ग्रेटर त्रिपुरा लैंड दंमोनि अजे इमां दंमोनि किन्तु दिनिखे अन्नान्य जे राइट्स माननानै बागै सिमिसे एकॉर्ड साइनिंग बयो ग्रेटर त्रिपुरा लैंड बें थांगा अकक डक डक बरक नि बिसिंगो गोबां मा कन्फ्यूजन ग्रेटर त्रिपुरा लैंड हनै हिमानि ग्रेटर त्रिपुरा लैंड ताबुक बो तिब्रामो थानि खावो दंगो आबो बाय थांयाको आबुं आबो जों सानै दङ ताकबो हाइपानो जों अबो आगिनि सिमि साइ दङ ताबुबो साइ दंगो ग्रेटर त्रिपुरा लैंड सिनि मेन मकसद एंड अबो सिमिया उक जे एकॉर्ड हनै हिमानि एकॉर्ड ओंमानि फले जों एकॉर्ड ओंगै गवर्नमेंट बाय ओंमानि आबो माया आबोनि कुनु नको गरै जे जुक्ति करी हनै हिमानि आबो नंनि नरकनो भूल माने आबो भ्रम खलायै जेसेको ना बायास खायै नरकनि भोट नो पाኛनि चेष्टा खाइ दङ एक्चुअली हिंगा आबो आपतिया যদি কংগ্রেস খাই তংথং অথবা সিপিএম খাই তংথং আগে সিমি সিরিসিতিনি সিমি ফানক সিপিএম খাই ফাইদি কংগ্রেস খাই ফাইদি মানে দ্য ফ্যাক্ট হंगा অবয়া আসল কক হंगा অবয়া जों जेसेकापानो सिनि जे मानथाय दाबि दावा दङ ग्रेटर त्रिपुरा लैंड याखा सेपारेट स्टेट हिनि माने जों अब 100% जों मानाय एबं ओंनाय बबदिखे ओंनाय अ कक्टनो आं ताबुकनो सानाय स्पेशली हंगा जों ताबुक जेटा नांगमानि सिनि जों जे राइट्स जोंना रिजार्व मानि हानि राइट्स पानंखा याखबा सिनि कल्चरल राइट पानंखा लैंग्वेज राइट पानंखा अब तो जों माने फाइया ओंके एबं आबो मांगला खनि हिनि मानि आबो कुनु दिनो ओंया माने हनै जे नरक हवान सुक तंलाय माने आबो ओंगु 100% बबतिखे ओंनाय आबो बनागि ताबुक आं थासिंनो अककनो साइफगा थानचानि बिसिंति हनै एबं मैक्सिमाम बरकनो जों एकलगिनि तंखांके एकलगिनि सालायके जों मानो ताबुक जे सिस्टेम हंका अबहाय सिनि ताबुक महारानी कृति सिंह बनो जे जों पूर्व त्रिपुरा बासारखा अथवा जों पार्लियामेंटारि इलेक्शन बनो जयजुक्त खाइ रहनाय हनै जे हलाय मानि आबो बीजेपी नि सिम्बल बायजा बासाय दं ना अन्नान्य अबहाय पार्टीनि कुनु सिम्बल बायङै दंथं आबो कुनु फैक्टरिया ताबुक जदियो बो त्रिपुरामो थानि सिम्बल माने आनारस सिम्बल बाय बासाखांखाय अथवा निरानो बीजेपी नि सिम्बल बाय बासाखांखाय बो बिनि बखा जे बीजेपी ngै थांनाय आपति इंया ताङै खांखाय जेहेतु माने सिनि जे कैंडिडेट जगमान आबो त्रिपुरामो थानि बरक सिनि बबगरा खुद बिनि बिबिनो रखा एबं जों बो सपोर्ट खायो बनो बबगरा जे चूज खायमोन आबनो जों 100% जों गो सिनाय हनै तो जों तो खलायो का आबो जदनो पाले पाले जों अबनो सपोर्ट दङै तो आबो ओंगै थांगा हंगाय ताबुक कखेयाव माहासे बके बीजेपी ओंगै थाङै बो बीजेपी नि खरकसा प्रार्थी ओंगै थाङै आ जगाव पार्लियामेंट थाङै बो जोंनो सिनि दाबि दावा जेटा दंमोन आबो पुरन खायदा रेनो अंयाखा बो बीजेपी नि जे कक बायदा बो जे हुकुम बायदा बो ककनो साया तंनो अबो कासे प्रश्न दंमोनि किन्तु आपति इंया ताङैखाय बो जदियो निनि अजगाव बीजेपी नि सिमल फेन बासा दे हाप त्रिपुरा मथानि बरक एवं त्रिपुरा मथानि मथानि जे दाबि दावा दंमोन अबनो बो 100% अबनो पार्लियामेंट थाङैबो अककनो सानायबो लोकसभा थांखांखाय अककनो बो साइनायनो जेबनो पार्लियामेंटारि सेसन नों खांके नांखे बो सिनि सेपारेट स्टेट हमानि एवं ग्रेटर त्रिपुरा लैंड हमानि अककनो पटी सानाय तिसाय आंनिया ताङै तिसाय नाबा सिनि बरक सिंखांके एवं 100% गारंटी आबो इंके ताबुक सिनि नांकुकमानि हांके अककनो बुजिगादि सिनि बरक खरकसापानो अमाहायके सोंबाय संजागै सिनि बरकनि चूज खाइ रहरसाकमानि अमाहाय बरक जेटा जों रहरै आ जगाव सगैरि मांखांके अककनो थाङै सानानि बागै अमाहाय बरक जों नांगौ एवं अककनो बो थाङै सायनाय 100% अककनो खोनानायनि बागै सिनि जों सुदु सोंसिमि सानमाबाय दं ओंया अ जगाव सिनि जे राइट्स दंमोनि सिनि जे मानथाय दंमोनि अब अन्नानो आ जगा निनि सेंट्रल गवर्नमेंट थांखांके एका पार्लियामेंट थांखांके लोकसभा थांखांके अककनो खोनारनानि सुदु सिनि त्रिपुरानि बरक सिमि खोनारनानि अकक बाया सारा सेंट्रल माने तंनाय अबहाय साना सिनि भारतवर्ष जत स्टेट तंनाय जत स्टेटनि जत एमपी इंथुं अथवा अन्नान्य स्टेटनि बरक रकंथुं आ ककनो खोनानायनि बागै पार्लियामेंटनि जे सेसन खांके अब जतनो बुइ खोनावो सारा देशनि बरकनो खोनावो एवं आ जगा थांगै आबनो सिस्टेम अनुसारे के
पार्लियामेंट थांगै लोकसभा थांगै अककनो साना नांगौ हंकेसे माने गवर्नमेंट खानाय एवं सारा देश खानाय हंके अक खानारनानै बगै आ जागा थांगैनो साना नांगौ आबोनो काइसा सिस्टेम एवं आबोनि बगै सिनि बरकनो सिंग्रा होना नांनाय बो जेकुनु सिमुल बाय दंतो आबो फैक्टरिया एवं ता काइसा कन्फ्यूजन तंमान के सिनि बरक रकनि तामो माने बो जखन नाकि सेंटर थांपना तंगै दंदि सेंटर थांमनि परे हंकाय बीजेपी गवर्नमेंट जदि न फाइलि आं हंके सेंटर आफोरके बो अककनो साइनाय दिबा अथवा आककनो साइना नांनोबा नियाके बीजेपी गवर्नमेंट आबनो रुइ दामानाबा अबो काइसा कन्फ्यूजन अकक कबांबा बरकनो साइ दंगो सेंटर जदि तंग यांके तो काइसा अबो माया ngै थांनाय ताव बीजेपी बिसा अककनो सालायो एवं भारतवर्षनि होम मिनिस्टार फालंगै दंदि बो बीजेपी नि बरकनि हिमानि अबो काइसा बरकनि कन्फ्यूजन ताबुको जगह बीजेपी नि बरक फालंगै दंदि होम मिनिस्टार आबोके मिनिस्टार से आबो सांबादिक काइसा अको मानजाक से पट मानजाक से एवं आ जगह हायापनो ओ जगह जे चुक्तिं लाइमोन बिसिंगो अब गवर्नमेंट नि पक्षंगै स्टेट गवर्नमेंट नि चीफ सेक्रेटरी एंड सेंट्रल गवर्नमेंट नि बो अमहायो जरा नाकि ऑफिशियल लेवल नि बरक बाइसे चुक्तिं सिनि त्रिपुरा नंगै बो खरकसा रिप्रेजेंटेटिव दंगो एंड सेंटर नंगै बो रिप्रेजेंटेटिव दंगो इनका अब गवर्नमेंट जेकुनु गवर्नमेंट पालरोजो थंतों अब कुनु फैक्टरिया एवं जेटा इम्प्लीमेंट ननै कक दं माने अब ऑफिसर इम्प्लीमेंट खाइनाय एवं ओ जगाओ जदिओ कुनु ना कुनु कारण अब अंगनानि बो कगिया बबो हंगाय माने सेंटर जे बीजेपी फाइगलाक अबहाय हनै सस्पेक्ट खाइ दंलाय माने अब जदिओ फाइलिया एग्जाम्पल जदिओ फाइलिया अपना सिनी महारानी कीर्ति सिंह अककनो जेहेतु बो पार्लियामेंट नि खरकसा मेंबर बा अककनो बो कांग्रेस फाइ दं इंडिया अलायंस दांगै दं आव कुनो फैक्टरिया जेहेतु बो पार्लियामेंट सिनी बरक ngै थांखाबा बो अककनो साइमानो जे सिनी नांगमानि तामो हंके बो इंडिया याखाबा निने इंडिया जूथ होनो बनो ताबुक निंखांखाय जे कांग्रेस बाय अन्न पार्टी रक मिलिलाय मानि इनका आ जगाओ बरक इंडिया जूथ ngै फानो गवर्नमेंट फाइ सेंटर आव बाय कुनो फैक्टरिया जेहेतु अककनो खानाखांके सारा भारत वर्ष साइमानो बो कांग्रेस थुं याके इंडिया जूथ थुं बरक बो सिनी समस्यानो साइमानो एवं बरक बो समस्यानो खानाखांके बरक बो सिंना 100% सपोर्ट खाइनाय एकमात्र आ जगा थांगै पुसुग्रुनानि कक्सि एवं आ जगाओ आगिरा चुक्तिंजाक बा आ चुक्तिनो अन्य गवर्नमेंट फाइ दं आबनो रेनानि बाद्दो एवं रजाकनाय जोंनो केबो खाइरुगिया करै जतनो खाइरुगिया दंगो किन्तु सिस्टेम मो क्लायानि बागै जों एक समयो अककनो जों सानानि सिनि बरक रै गोबां अमहाय पलिटिकल पार्टी नि लीडर्स सिनि सीपीआईएम हंथुं याखो कांग्रेस थंगै थांथुं सीपीआईएम ने बेसिरभाग तो राजत्व खाइया एवं सीपीआईएम ने सिनि बाजी बंदी आंनि सिनि जितेंद्र चौधरी हिंदी बरक तो कुनु ककथासे साइमाया बले तांके बंनि पार्टी नि हुकुम जेटा तंगमानि आबनो ब फलो माखायो निजिनि व्यक्तिगत कुनु ककनो बरक साइमाया पार्टी नि निर्देश बासे बरक ककटमा सानाय त्रिपुरा साने त्रिपुराओ डेभलपमेंट बगै बासि थांनान बगै अल लामा रकनो ब नुगुइफान दंनि सिबान दंनि सिया हाइके बरक अककनो सायावै माफायो हाइकेनो दिन पाइ थांका एंड सिनि थांनायाव ब सिनि बीजेपी नि खरकसा तंजामानि सिनि रेवती मोहन त्रिपुरा बबो तो अककनो साइमां खामो जे त्रिपुरा सरने काहामनि बगै तामो लामा दं एवं जोंनायो गेट त्रिपुरालैंड याखेबा सेपारेट स्टेट हनि हिमानि अककनो याखे त्रिपुरा सरने निनि गोबांबा राइट्स दं माने अककनो ब साया तांगै हिंके बबो साइमेया अककनो आबो काइसा प्रोटोकॉल दंगो काइसा पार्टी नि कुनु काइसा सिस्टेम दंगो आ सिस्टेम अनुसारे साधारण खरकसा अमहाय एमपी अककनो थांगै नेशनल पॉलिटिकल पार्टी नि साधारण एमपी बो अककनो सानानि हिंके बिनि काइसा अबहाय सिस्टेम तंगमानि बगै एवं पार्टी नि हुकुमनो बखरानानि बगै अककनो ब क्लियर खाइ साइमाया इंगा सिनि ताव रीजनल पॉलिटिकल पार्टी नि जदिओ ब बीजेपी नि फन बासदि रीजनल पॉलिटिकल पार्टी नि काइसा रिप्रेजेंटेटिव सांगै रहरजाक सिनि जोस ब सिनि काहाम एवं इन थिनांनि बगै सिनि असामुंनो सिनि त्रिपुरा सारं बा सिनि बगै सिनि सर्वाइवल एक्जिस्टेंस नि बगै अककनो ब सानायनो एवं 100% ग्यारंटी नरक कुनु वानानानि कगया सिनि तिरामथा खाइनाय एवं बीजेपी खाइ दंनाय जतो बरकनो जोंनो जेसकेपनो सिनि कीर्ति सिंह महारानी कीर्ति सिंह ताई सिनि वेस्ट नि बगै हिंखाय तो सिनि एक्स चीफ मिनिस्टर बिप्लब कुमार बबो खूब बरक काहाम आगिनि सिमिनो सिनि बरक टकनो नाइमानि एवं
sini borok ni chanani bagai onek kisu khaikya khayang ya kabangma samuno khaikya engka tabuk bono seng manphiga abon bagai osongko mane bono bo hambai ebong sini maharani kirti sing to sini borok no oto sini bakha no seng bojo de kisu seng jeta wan sukmani abo joto kisu no bokhai renai and sini abo ex chief minister bio kumar dev bo sini se kha khaimani abo haikene bo samang tangan no aboni bagai seng 100% sini maharani bo seng jitirenai and sini Biplab Kumar Dev no seng jitirenai bagai joton agugai phaidi a jagao kabangma party bai bui bai sajagai pan tono no CPM thong Congress thong abo no mane guli maro ngya khaba nini small amahai party tongmani nini abahai regional political party ni je kabangma kasaroko kebeng tongmani aboro kunuya abo jorao kabangma borokni mentality ngya khaba one sukmani janja kasya port ni loop অথবা গটিনি লোক kabangma amahai borok tongo kuno jagao abahai asroi maya ke jorao borok rok nini kuno phaida kari hangkai amahai kabangma orai poroi ngai thangai tongo engka aborokni koknon rok khanaoi jodino mane oi borokni ayang digino bias khajak thangangke sini bagai onek khoti ngnai tabukno jora o jorano rok khasiri o jorani bisingo seng tabuk samung tangai narak malia hangkai in future abo kuno sinitai abahai lama kari jora joto borok ni bagino kaisa din phayo o jora phayo a jora o mane sini chanani bagai abahai sob somoi seng deprai bungai tongnai sob somoi seng kelegai tongnai sob somoi sadojak tongnai abahai din bongya mane kaitor tongo kaitor joto borok no naikhlayo abong tabuk sini jora ebong seng mannai ebong sini tibrasa chanani bagai sini tibra ni joto asik saparhung tongnai sini indigenous people of no hamkrai ni bagai joto no seng tabuk BJP markhano board dui jeskapano seng sini west ni ebong east ni je dujona batainai bono khnoi BJP markho board dui pairo hnan bagai seng joto na agui phailai hambai joto no tai horka